ओरै टाउनजोंसो गिदिंनानै फैदों जों खामानि दंमोन नालाय। दाख्लि मागुरमारियाव बुजानाय आदा मेद'नि न'आव जों माखासे न'आ सोंनाय फिन्नाय लानो फैदों। गाइस हाबफैबाय नै न'आव हाबैसै जों फैबाय गाइस। हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। आच्छा दिनै आङो नैबे दाख्लि अयनाय भाबै मोनसे मागुरमारियाव घटना गिदिर जानानै थांदों। नोंथांमोना मिथिखागौ ससियेल मिडियायाव बिराद स्प्रेड जागासिनो बियो गोख्रैयै। दा बे जाय बेक्तिया बेबादि घटनाजों भुगिनांदों बे बिथां आदानाव जोङो माखासे मोगा मोगि सोंनो थाखाय फैदों। दा फंनैसो बिथां आदाजों आरो गामिनि माखासे सारमोन दङ बिथांमोनजों माखासे रायज्लायगोन पइन्ट टु पइन्ट खोथाफोरखौ। दा नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं मोजाङै नायलायनानै भिडिअफोरखौ मोजाङै सानलायनानै कमेन्ट हरलायनानै शेयार खालामना होबानो जाबाय। आच्छा आदा, नोंखौथ' ससियेल मिडियायाव नुखाबाय आरो बयबो मिथिखाबाय दाथ' ट्रेन्डिं बिराद गोसारगासिनो दङ। दा आंनि प्रश्नआ बेल' जे नोंथां आदाया दा एक्सुवेलि नोंथाङा मा बिजिरनाय लुबैयो दा बेखौ एसे फोरमायहरनो। आंथ' जेरेखम बुंदों बे जायफोरा बेखौ गोख्रोङैनो सास्ति होनांगौ। ससियेल मिडियायाव ओंखारजोब्बाय बे सास्ति होनांगौ, हमनांगौ। दा बेखौ फासि होनो नांगौ। बै बुग्रा सुबुंखौ, बे बुग्रा सुबुङा जेनेबा खयजनसो दङ नोंनि अंकआव? ओरैनोथ' आंथ' बुजानाय आं बांद्राय मोनथिला। मेनाथ' बेनो बे लावथि लाग्रा भिडिअ नुजाबाय थादों। ओमफ्राय ओरै साइडआव थानायखौथ' आं मोनथिला ना। आं बुजाबाय सिरियासै जाहैबायना बेयो। नोंहाथ' बिसोरजों जेबो पार्सनेल दुश्मन जेबो गैया? जेबो माबा गैया बिसोरजों। अयनाय जादों। आदिबासिफ्राथ' बे बुनायखौ बादा होदों। आदिबासिफ्रा आंनिखौ सिनायखायो। अब्लाबो बिसोर थाथ'वाखै? थाथ'वाखै, जेबो रायलायखाया, डाइरेक्ट बुनायल'खा। आच्छा नोंथां आदाया बिसोरखौ दा नुयोबा रग' रग' सिनायफिनथारगोन ना? सिनायो। बिथांमोनखौ बबेबा पलिटिकेल पार्टिजों बा लिंक दंफोर बादि नोंथाङा अनुभब खालामो नामा? बेयो जाय बुग्रा बियो औरदे माबानि गारि सालायो होननानै आं मोनथियो। इएम सार्लि औरदोनाव थायो आरो। आच्छा नोंथाङा बर'नि जे गिदिर गिदिर माहारि आफाद एबसु बनसुफोर दङ, बेफोरबादि गिदिर गिदिर माहारि आफादनिफ्राय नोंथां आदाया मा लुबैयो? बे जेराव माने आंफोरखौ जेरेखम बुंदों बे जोंनि बर' माहारिफ्राबो जाहाथे माबायो हेल्प खालामो बेखौ लुबैयो। नोंथांनि सायाव जाहाथे बिजिरनानै न्यायखौ होयो बेखौ लुबैयो। औ, आंथ' न्याय बे माबाखौ नांथारगोन। आं जेरेखम बुजादों आंनो बे बिसार माबाखौ नांथारगोन आरो। आच्छा एबसुआथ' दाख्लै क'क्राझार जिल्ला एबसुआ होदोंमोन। दा नोंथाङा बनसुनिसिमबो माहारि आफाद जुदि नोंथाङा पार्सनेलि बिथांमोनखौबो नोंथाङा खावलायनो लुबैयो नामा बे बिजोंनि गेजेरजों? जोंनि बर'नि जेसेबांखि माबा थाया नैबे माबायाव आं बुजानायखौ नुनानै जाहाथे आंनि माबाखौ न्याय माबाखौ खालामना होयो बिसोरखौ। पुलिसनि ओरैनो एफआइआर होबायमोन आरोना? पुलिसनि एफआइआर होबाय। ओमफ्राय मा होदों बिसोर फिननायाव? फिननायावथ' दा जेबो माबा मोनथ'वाखै। नोंथांमोना रायज्लायनो मोनदों मैया नुनाय जादों ससियेल मिडियायाव? असिजों रायज्लायनायजों एसपिजोंथ' रायज्लायनाय जायाखै। दा बेनि रिजाल्टखौ माबादि होगोन बादि नुहुरदों आदा नोङो? दाथ' आङो देहा गाज्रि जानाय आं मोनथ'नाय जायाखै आरो पुलिसनि माबानिफ्राय प्रशासननिफ्राय मोनथ'नाय जायाखै आरो। दा नोंथांखौ मिडियायाव माखासे जों नायनाय हिसाबै मिडियायाव टाच थायो हिसाबै 25,000 फैसा बिदोंमोन होननानै नोंथाङा उल्लेख खालामदों। आच्छा नोंमारगौ नामा बे खोथाया? बियो जाय मानसिखौ बुदों ओमफ्राय आंबो दंफायो। मोसौआ माने दावलिगुरिनि मासे ओमफ्राय जामगुरिनि मानै ओमफ्राय बै लावखार होलांदों, होलांनानै बै बेनि स्कुल बे माबायाव गाखोहैदोंमोन। गाखोहैनानै बायनानै लाबोनाय दावलिगुरिना मासेयाव 8,000 ओमफ्राय जामगुरिना मानैजों 14,000 ओमफ्राय बायनानै लांदों।
लांनानै जाय बायग्रा बियो आंनि लोगो नालाय आं बेखौ माबानानै बै मागुरमारिसिम दोनलांनायाव थांफानाय जादों। ओमफ्राय बै जायबो मागुरमारि माबासिम सहैबाय, सहैनानै बै मिस्कल खाथि बे माबायाव बे बांगालखौ बै बुग्राया फैबाय, फैनानै जेबो सोंखायाखै डाइरेक्ट बेहाय लावथि गंनै होबोग्राखौ बांगाल सिखाव सर होननानै लावथि गंनैखौबो जायगायाव सिफायखादों आरो डाइरेक्ट सिङावसो। ओमफ्राय बिदि बुनायखौ नुनानै आं बादा होदो, रायलाया हसिया बादे बिदि बुनांगौ, मोसौआथ' गोजाननि नङा खाथिनिनो जामगुरिनिनो ओमफ्राय दावलिगुरिनि, मानो रायलायावसो बिदि बुनो नाङा, रायलायबानो जायोना होनबाय आं, रायलायबानो जायोना ओमफ्राय बिदि होननानै आरो जुदि नोंसोर बिसास खालामाबा मोसौ मालिकनाव आं फन हरनोसै, फनबो रायलायो दादागिरि दादागिरि जेबो रायलायखाया। ओमफ्राय आरो बे बांगालखौ बुबायना, ओमफ्राय जायगायावनो बुथारदों मानोबो होनदों। हाब नोंसोर मानिथाराबा होनबालाय आं मोसौ मालिकखौ लायनोसै होननानै बाइक ससे सालायदों, ससे सालायबा जाय बुग्रा बेनो दोर होसोनानै आंनि बाइक साबिखौ सिख'हैदों आरो सिख'बाय नालाय। ओमफ्राय हाब बिदिथ' खालामनाङाथ', आंथ' थांगोन, मोसौआथ' जिनियम खुनु खावनाय माबा गैया होनखाबाय आं। ओमफ्राय दाना बेहाय आंखौ खंब्रैसो फैबाय, खंब्रैसो फैनानै दाना बै लाना थांबाय, बै सारियालि बे माबायाव लांनानै दखानाव लांनानै खानानै लांबाय बे आरो। ओमफ्राय बेहाय बुनानै बेहायथ' दोखो बुखाबाय, बुनानै दाना ओरै टाउननिफ्राय गावसिनि बे बुग्रानाव फन फैबाय, फैनानै गावसोरबा मा रायलायखो, ओमफ्राय टट' गारियाव थिखोनानै लांबाय, टट' गारियाव थिखोनानै लांनानै बै ब्रिज खाथियाव दसे लाखिहैदों आरो, लाखिनानै फन रायलायबाय, सोरजों रायलायखो, रायलायनानै दाना लाना थांबाय, थांनानै थाना खाथियाव ओरै रिपर्टारफोर थायो ना ओरैसो साहा जिङाव खनायाव, बे दाना साहा मोखां खालामबाय टट'खौ बेहाय दोननानै गावसोर फन खालामबाय थाबाय आरो। दा सोरजों फन खालामदों आं बेखौथ' बुंनो रोंला। 25,000 फैसाखौ जेनेबा बै बुग्राफ्रा बिदों, बिसोरो जेनेबा मा हिसाबै बिनो हाखो, गावसोर टेक्स दादागिरि खालामनानै जानो नारनायफोरबादि? आच्छा दा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो लुबैयो जे माखासे सुबुंफ्रा माखासे बिजनेसबो मावनानै, बिजनेस टाइपना जों बर'फ्रा माखासे मोसौ मोसा फिसिनानैबो थांनानै थायो, बायस' खालामनानैबो एसे माबायो, दा बेबायदि बिजनेस टाइपखौदि बिथांमोना 25,000 फैसा बिनानै दाबि दुबि जेरावनाखि बिजनेस खालामबाबो बेसेखिनि लाबानो जाहैखाया, दा बे फैसा बिनायाव नोंथाङा बेखौ मा स्टाइलै होननो नागिरो आदाया? बियो जेनेबा सासे EM आव थाग्रालाय, बे मानसिया बेहाय 25,000 बिदों, बेयो थि जायाखै 25,000 बिनाया, जुक्ति बिद्रायथारदों आरो अयनाय जायो, दादागिरि गुन्दा टेक्स बादि जायो, दादागिरि माबाय 25,000 गाहाम बिनाया बेना जायाखै आरो। नैबे सासे सार गामिनि मुरब्बि, बिथाङा फंनैसो बुंहरनो नागिरदों बे आदानि दाख्लै घटनानि सायाव। दे सार। औ, बे आंनिनो फंबाय जायो। दाख्लै बे 3 थारिखआव जेनाखि घटना जाबाय, अन्नाय भाबै घटना आरो थ' बेफोरबायदि खालामनाया जोंनि नोजोराव थिग नङा, खारन बे जिनिसखौ सोंग्रोनांगौमोन, जिनिसा बबेनिफ्राय बबेहाय सफैदों, जाहा थाहा मानसिखौ बुदलाबायनाय बा माबाफोर जानाय, जेरै थाना दं, पुलिस दं, जुदि नंमारगौब्ला आखाइ होनाया अन्नाय जादों, थानाफ्राव हरनो हायोमोन। गतिके दिनै बेफोरबायदि जाहा थाहा माबा खालामनायखौ जों सयज' हायै मोनदों आरोखि। गतिके दिनै जोंहा प्रसासन दङ, प्रसासना गोख्रैनो बे मानसिखौ हमनानै साजा होनांगौ। दे थेंक इउ। बिथां आदाया आरो लोगोसे नैबे गामिनि सार बिथाङा आरो गामिनि बेवहाय दङ, दा बिथांमोना गुवारै फोरमायबाय बोरै जादोंमोन, अयनाय न'खरनियाबो दुखु मोनदों, सासे बेक्तिखौ बेबादि अयनाय भाबै बुनाया जोबोद दुखुनांथाव जादों, आरो बिनि थाखाय बिथांमोना नियाय जास्टिस लुबैदों, आरो
बे जास्टिसा जेसेनो हायो एसेनो थाब जानांगौ होननानै बिथांमोना बुंदों नङा होमबा आदा थाब जेरैखि जाया थाब आखायाव लानांगौ प्रसासना बेखौ बिथांमोना लुबैदों दा भिडिअखौ बारा गोबाव खालामला एसेनोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ गोजोन्थों थांनो ओंखारबाय जों गासिबो थौदो